खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय आथिखालनि बिटिसिनि चिफ मानव हाग्रामा महिलारि सारखौ सरकारा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायावहाय एनअसि हरदों होननानै गोबाङानो मानव हाग्रामा महिलारि सारखौ दायनिगिरि साननानै लादों नङा होमबा गोबाङानो मानव हाग्रामा महिलारि सारनि हेंथायै बाथ्रा बुंदों मानव हाग्रामा महिलारि सारनि हेंथायै धरना होदों गोबाङानो बुंदों मानव हाग्रामा महिलारि सारखौहाय जाति फाननानै जाग्रा हारि फाननानै जाग्रा गुन्दा सुन्दाबो होनलायलांदों दा बेफोरबायदि खोनासंथावै सोदोब बाहायनानै बुंनाया जुक्तिनि बाथ्रा बुंनाय जायाखै होननानै आङो सानो रायजोफोर मानव हाग्रामा महिलारि सार दायनिगिरि साननानै लायोब्ला बे गोरोन्थि जागोन गोबां बर' लिडारफोरनियावनो बर' हारिनि दैदेनगिरिफोरनियावनो बे दाया दङ मानो होननानै बुङोब्ला गारबोनाय समावहाय मानव रोंग्रा नार्जारिया जेब्ला एबसुनि दैदेनगिरि जायोमोन बे समावनो रोनगोरा नार्जारि बिथाङा लिरनानै होदोंमोन सरकारा मोनद' हारिनो एसटि होनायावहाय जोंनि थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेलफोरा जेबो खहा जायाब्ला जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गोनां गैया जोंहा बेवहाय जेबो बादा गैया होननानै बिथांमोनानो एनअसिखौ होनानै गारबोखानाय आरो थांनाय 5 बोसोराव जायफ्रा सरकार सालायदोंमोन बिथांमोना एनअसिखौ होदोंमोन ना अब्ला साननानै नाय दिनै मानव हाग्रामा महिलारि सारखौल' दायनिगिरि साननानै लायोब्ला बे गोरोन्थि जागोन बे दाया बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरनावबो दङ এইখন প্ৰতিবেদনটো দিবই নোৱাৰে সেইখন প্ৰতিবেদন দিলেতো অসমত এটা ৰক্তাক্ত সংঘাত হয় সেইটো হ'ব লাষ্ট ষ্টেজ প্ৰতিবেদনখন দিয়াৰ দিনাখনেতো অসমত ৰক্তাক্ত সংঘাত হৈ যাব পোৱা নোপোৱাৰ মাজত কিন্তু আজি আমি এটা বছৰ চেষ্টা কৰি रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा बाथ्रा बुंदों थांनाय 1 जानुवारियावनो बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों दा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनथिखासियावबो 6 जनगोष्ठीनो बिथाङा एसटि होनो थाखाय आवगायदों 6 जनगोष्ठीनो एसटि होनो नागिरब्लानो थाखानाय ट्राइबेलफोरा दावराव खालामगोन होननानै बिथाङा अलरेडि मोनथिसेयावबो दिनै 6 जनगोष्ठीनो बिथाङा एसटि होनो आवगायदों बोरैबा जुदि एसटि बिग्रा आरो एसटि होबथाग्रा बे मोननै हान्जानि गेजेराव बुलाय सुलाय जायोब्ला हारियारि दाङाबाजि जायोब्ला बिनि दायनिगिरियानो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जागोन रायजोफोर बिनि दायनिगिरिखौ जोङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिजेपि गभर्नमेन्टआ होननानै जोङो साननानै लानांगोन स' रायजोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामलायबानो जाबाय एक्स मनिटर फर्स बिथांमोनाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों दा बिनि सिगाङाव नोंथांमोना बिटिसिनि चिफ मानव हाग्रामा महिलारि सारनि सुंद' बिबुंथि होनायखौ नायनानै लाग्रोदो সাহস আছে আগুৱাই আহক না বিটিচি চেছ কৰিব বিচাৰিছে কেনেকৈ পাৰিব এছটিকৰণৰ ক্ষেত্ৰত এছেম্বলিত দাখিল কৰিছে লেখ কৰিছে সেইটো ইয়াৰ ওপৰতো ডিছকাশ্যন হোৱা নাই সিমানলৈকে জানে আপচু আৰু ইউ পি পি এলে সেইটো ডিছকাশ্যন নহ'ব জাষ্ট এছেম্বলি লাষ্ট দিনা লাষ্ট আৱাৰত সেইটো লেখ কৰি পেলাই জাষ্ট ৰাখিব সেইখিনি কথালৈকে আপচু আৰু ইউ পি পি এল নেতাই স্পষ্ট মই কি জানো মোতকৈ ভাল ইহঁতে জানে আৰু এইটো কি কেটাগৰী ৰাখিব নাৰাখিব কোনে ফাইনেল ডিচিশ্যন দিছে দিয়া নাই এইবিলাক মইহে জানে মই কিয় ক'ম নিজে এইবিলাক চব আউট হৈ যাব কোন ইউ পি পি এল নেতাই কি ডিচিশ্যন দি পেলাই আহিছে কোন আপচু নেতাই কি ডিচিশ্যন দি পেলাই আহিছে মই নাজানি নেকি মই কিয় ক'ম আপুনি সুধিলে মই ক'ম নেকি এইটো নিজে আউট হৈ যাব কোনে আলোচনা কৰিছে এই এছটিকৰণৰ লৈ পেলাই মোক লৈতো আজিৰ দিনত অসম চৰকাৰে সেই ইছ্যু লৈ পেলাই আলোচনাই কৰা নাই আলোচনা কৰিছে কাৰ লগত আলোচনা কৰিছে আপচু আৰু ইউ পি পি এল লগতহে মোক কি কৰিব বিচাৰে যে
ভাঙাই দে আৰু মোক মাৰিব বিচাৰিছে নাকি যোৱাকালি একবাৰ হাত দিব দিয়ক না একবাৰ হাত দিব দিয়ক কোন আপচু নেতা কোন ইউপিপিএল নেতা মোক মাৰিবৰ কাৰণে বিচাৰি আছে বোলে মোক মাৰিবৰ কাৰণে বিচাৰি আছে বোলে আপচু নেতা আৰু ইউপিপিএল নেতাই সাহস আছে আগুৱাই আহক না স্পষ্ট হ'ব ৰাইজে লাহে লাহেকৈ কোনে কি ডিচিশ্যন দি পেলাই আহিছে দিছপুৰত এইটো স্পষ্ট হ'ব মই মোৰ মুখেদি নকম ইউপিপিএল কোন নেতা আপচুৰ কোন নেতা আজিৰ দিনত 6 জনগোষ্ঠী এছটিকৰণৰ ক্ষেত্ৰত কাক কি কৰিব লাগে কাক কি পৰ্যায়ত ৰাখিব লাগে এইবিলাক ডিচিশ্যন দিয়া আপচু লিডাৰ আৰু ইউপিপিএল লিডাৰ মোক লৈ আজিলৈকে দিছপুৰ বা দিল্লীয়ে এই 6 জনগোষ্ঠী ইছ্যু লৈ পেলাই আলোচনাই কৰা নাই কিন্তু কৰিছে ইহঁতক লৈ পেলাই বুজি পাইছে হাল্লা হাল্লা কৰি থাকিলে হ'ল কি নাটক কৰিব বিচাৰিছে ৰাইজক ইমান কিমান দিন ৰাখিব পাৰিব এনেকুৱা ৰাইজক আণ্ডাৰত মানে কি কয় এইটো ৰাইজক মানে মিছলিড কৰিব পাৰিব অন্ধকাৰত ৰাখিব পাৰিব বিটিচি চেছ কৰিব বিচাৰিছে কেনেকৈ পাৰিব বিটিচি সাংগঠনিক মৰ্যাদা পোৱা এই বিটিচি এইটো ভুল ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ নহয় এইটো ভুল এই ইউপিপিএল লিডাৰ আৰু এই আপচু লিডাৰ ইহঁতৰ কাৰণে এই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক আমি ভিক্টিম কৰিব নোৱাৰোঁ প্ৰয়োজন নাই কথা এইটো एनअसिखौ बिथां हाग्रामा सारखौल' हरदों होननानै बुंदों एनअसिखौ बयबो हरदों बिथां रोनगोरा साराबो सिगां एबसुआव थानाय समाव 2006 ना 8मोन आं बेखौ बारा गोसोआव गैला एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय समाव बिथाङाबो माने थाखानाय ट्राइबेलफोरा जेबो खहा जायाबा गुबुननो ट्राइबेल होनायाव जोंहा आपत्ति गैया होननानै बुंखादोंमोन बेनिफ्राय बिथां प्रमद बर' साराबो बुंदों इउजि ब्रह्म साराबो बुंदों गतिके जोंनि लिडारफ्रा गासिबो बे खोथाखौ बुंदों आरो दा जोंहा जितु बिटिसिआव मोननै रिजनेल पार्टी दं बे मोननै रिजनेल पार्टीनिफ्राय एमएलए एमपि केबिनेट मन्थ्रि दंजोबो बिथांमोना खौसे जालायनानै बे जिनिसखौ आसाम एसेम्ब्लियावनो प्रटेस्ट खालामनो हायोमोन दा बाहाय सोरबा मोनसेल' हानजा बा माबाखौ लालायनानै बुंनाया थिग जाया हाग्रामा साराबो हरदों प्रमद साराबो हरदों इउजि साराबो हरदों बयबो हरदों बेखौ बयबो मिथिखागौ आरोखि दा बेखौ जों गुरै खावलायो पलिटिकेलाइज खालामलायालासिनो पलिटिक्सनि माबाफोरखौ लाबोलायालासिनो गावजों गाव मोनसे अनलायनानै जोङो बे बिटिसिखौ इसिबां खस्थ' इसिबां हाजार मानसि लाख कौटि धन सम्पति धंस जानायनि उनाव माने सोरजिनाय बे बिटिसिखौ जों आदोरै लाखिनांगौ आरो इउनिभारसिटियाव जायफोर फरायनाय गथ'फोर बिथांमोनानो बै माने जोंनि बिटिसिखौ साजायनांगोन बिथांमोनानो लाखिनांगोन मोजाङै मोजां साजायनानै बिथांमोनानो बेयाव सालायनांगोन बिथांमोनानो बेयाव साख्रि मावनांगोन बिथांमोनानो जोंनि बिटिसिखौ सालायनांगोन अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय माखासे जोङो दुखु फोरमायहरनो सानदों दाखालिनि जिथु जाथाय जालांबाय बे जाथाया खोब आनफर्चुनेट दुखुनांथाव जाहाथे पुनर बेबायदि जाया बेखौ जों बयनिसिमबो धरना होग्रा साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बा रायजो राजानिसिम गुरैयै खावलायहरग्रोनाय जाबाय जाय हक जिथु समस्याखौ लानानै दा गुलाय गुजाय बायदि एसे नुनो मोन्दों बे समस्याफ्रा जाहैबाय जोंबो जिथु 6 जनगोष्ठी बे 6 जनगोष्ठीनि एसटि होनायनि सायाव जोंबो बिर'धिता खालामो आरो बेखौ जोङो दाख्लै सिसिट'आनि जिथु सनापुराव 9 नभेम्बराव रेलि जादोंमोन बे रेलियाव जों अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्रायबो माखासे गोबां मानसि थांनानै बाहाय बाहागो लाहैदोंमोन आंबो दंमोन जाय हक जोङो 6 जनगोष्ठीखौ एसटि होनायनि सायाव जों अल बड' एक्स भलन्टियारा
भरसा गोख्रोङैनो जोङो बादा होयो खारन थाखानाय 14टा जाय माने ट्राइबेल एसटी दंखायो बे एसटीनि खथाया जोंहा 10टाल' 14टायाव 10टाल'खा आरो बेयाव मोनद' जनजातिखौ बे माबाखौ कमिउनिटिसखौ होयोबा जोंहा गोबां खहा जायो आरो बिसोरो जौगाखानाय हारिखा आरो बिसिनाव क्राइटेरिया गैया जितु एसटी जानो थाखाय मोनबा क्राइटेरिया नांगौ बे मोनबा क्राइटेरिया बिसिनाव मोनसेबो गैया दा बे हिसाबै बेखौ जों आसाम सरकारखौ जों गोख्रोङैनो खावलायहरो बबे माबाखौ लानानै डाटा बा बबे प्रभिजनखौ लानानै बबे क्राइटेरियाखौ लानानै बिथांमोननो माने एसटी होनायनि सायाव सावरायदों दा जाय हक बिनि सायाव जोङो गोख्रोङैनो माने प्रटेस्ट खालामहरखायो जाहाथे 14टा माने एसटी थाखानायनि अनगायै आरो पुनरबाव बे 10टायानो जा बा मोनसेयानो जा मोननैयानो जा मोनसेबो माने एसटी होनायखौ जोङो साबजाखाया माने प्रभिजना जियानो जाया मानो जों बेखौ साबजा जों गोख्रोङै बिनि सायाव माने प्रटेस्ट होखायो आरोखि दा जाय हक बेखौ लानानै दाख्लै मोनसे आनफर्चुनेटलि माने बिराद दुखुनांथाव जाथाय जादों 29 सनिबार खालि जे बड'लेण्ड हायुङारि जिथु माने एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियाव माखासे माने गोबाङानो धरना होग्रा ट्राइबेल माहारिनि मानसिफ्रानो थांनानै एसे बुख्रुब खालामनाय जादों बेखौ जोङो गोख्रोङैनो निन्दा खालामो आरो दुखु फोरमायहरो बयनिसिमबो मानो होनबा जोङो बिटिसिखौ ओरैनो लेटारजों लाइजाम होनानै बा लामा बन्द खालामनानै जों बिटिसिखौ मोनाखै बे बिटिसियाव बिटिसिखौ मोननायनि थाखाय साफ्रोमबो बर' माहारियानो बेयाव जरितआव दंजोबखायोमोन आरो गोबां खहा जादों जोंहा हाजार हाजार मुंख्लं जालांदों गावनि बेसेन गोसा जिउमाखौ बिथांमोना हारिनि नामै जाथिनि नामै माने उसुरगा होलांदों हाजार हाजार बर' आइजोआ जिनाहारि खालामजादों हाजार हाजार बिमा बर' माहारिया खाफालनि सिन्दुर खोमानानै लानो गोनां जादों खौथि खौथि सम्पति सावग्लुं जाजोबदों न' बां गारनानै हामा दैमा हाग्रा बंग्रा हर सान थानो गोनां जादों बिनि बिनिमयआवसो जोङो बे बिटिसिखौ मोननाय जादों जाय बिटिसियाव दिनै जोंखौनो जों खुंनो हानाय बेंनो हानाय फिसायैब्लाबो एसे खमथाखौ मोनदों बेखौ जों आदर खालामनानै लाखिनाया मोजां दिनै नोंथांमोना एसे नोजोर होयोबा नुयो देबोरगावनि हायार सेकेन्डारिनि मोखाङाव गेटनि मोखां लामा बारनानै जिथु माने सेनेटारि दङ बड'लेण्ड मुभमेन्टनि सेनेटारि बे सेनेटारियाव जिथु मुंख्लंफोरनि थानसालि दं बे मुंख्लंफोरनि थानसालिनि सेरजोंनो माने बड'लेण्ड इउनिभारसिटि थाङो दा बे बड'लेण्ड इउनिभारसिटिया माबोरै सोरजि जाखो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ बै मुंख्लंफोरनि थै गारनायनि सायावसो बे बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोननाय जादों बिटिसिखौ मुंख्लंफोरनि थै गारनानैसो मुंख्लंफोरा थै गारनानैसो बलिदान होनानैसो बे बिटिसिखौ जों सोरजिनो हादों सोरजिनो बिराद गोब्राब बेखौ फोजोबनोबा दान्दिसे समल' नांगौ बेनिखायनो जों गुरै भलन्टियार फर्सनिफ्राय खावलायहरनाय जायो जाहाथे पुनर माब्लाबाबो बेबायदि माने दुखुनांथाव जाथाय जाया बयबो माने धरना होग्रा बिथांमोननिसिम जों खावलायहरो जोंबो प्रटेस्ट खालामो जे रावनोबो 6 जन गोष्ठियानो जा सासेयानो जा मोनसे हारियानो जा जाहाथे जोंनि 14टा माने ट्राइबेल माहारिनि अनगायै जाहाथे पुनर गुबुनै माने सोरखौबाबो माने माबा होआ एसटी होआ बेखौ जों सरकारनिसिम गोख्रोङै जोङो प्रटेस्ट खालामहरो एनअसिखौ बिथां हाग्रामा सारखौल' हरदों होननानै बुंदों एनअसिखौ बयबो हरदों बिथां रोनगोरा साराबो सिगां एबसुआव थानाय समाव 2006 ना 8मोन आं बेखौ बारा गोसोआव गैला एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय समाव बिथाङाबो माने थाखानाय ट्राइबेलफोरा जेबो खहा जायाबा गुबुननो ट्राइबेल होनायाव जोंहा आपत्ति गैया होननानै बुंखादोंमोन बेनिफ्राय बिथां प्रमद बर' साराबो बुंदों इउजि ब्रह्म साराबो बुंदों गतिके जोंनि लिडारफ्रा गासिबो बे खोथाखौ बुंदों आरो दा जोंहा जिथु बिटिसियाव मोननै रिजनेल पार्टि दं बे मोननै रिजनेल पार्टिनिफ्राय एमएलए एमपि केबिनेट मन्त्रि दंजोबो बिथांमोना खौसे जालायनानै बे जिनिसखौ आसाम एसेम्ब्लियावनो प्रटेस्ट खालामनो हायोमोन दा बाहाय सोरबा मोनसेल'
हानजा बा माबाखौ लालायनानै बुंनाया थिग जाया हाग्रामा साराबो हरदों प्रमद साराबो हरदों इउजि साराबो हरदों बयबो हरदों बेखौ बयबो मिथिखागौ आरोखि दा बेखौ जों गुरै खावलायो पलिटिकेलाइज खालामलायालासिनो पलिटिक्सनि माबाफोरखौ लाबोलायासिनो गावजों गाव मोनसे अनलायनानै जोङो बे बिटिसिखौ इसिबां खस्थ' इसिबां हाजार हाजार मानसि लाख लाख कौटि कौटि धन सम्पति धंस जानायनि उनाव माने सोरजिनाय बे बिटिसिखौ जों आदोरै लाखिनांगौ आरो इउनिभारसिटियाव जायफोर फरायनाय गथ'फोर बिथांमोनानो बै माने जोंनि बिटिसिखौ साजायनांगोन बिथांमोनानो लाखिनांगोन मोजाङै मोजां साजायनानै बिथांमोनानो बेयाव सालायनांगोन बिथांमोनानो बेयाव साख्रि मावनांगोन बिथांमोनानो जोंनि बिटिसिखौ सालायनांगोन सोमावसारनायाथ' जोंबोथ' सोमावसारग्रा जोंबो आन्दलनजों उन्दैनिफ्रायनो जाबोनाय सोरनि सोमावसारनायनि पलिसिया माबायदि बेफोरो गावबागाव मोनसे आइडिय'लजि थायो बे हिसाबैसो भाइलेन्स नन भाइलेन्स दा जोङो बड'लेण्ड बिदों जों नन भाइलेन्स हिसाबै बिदों बिथांमोनाबो न' डाउट बिथांमोनाबो नन भाइलेन्स हिसाबै मोनसे पिसफुलि रेलि खालामदोंमोन आनफर्सुनेटलि बे जाथाया जाबाय जानो नाङामोन दुखुनांथाव दा बेखौ सोरखौ सोर मा बुंनो माने बिथांमोनखौ सोंखारियोबा जोंखौनो बुंनानै लानाय जायो बेनिखायनो जाहाथे पुनर जाया बेखौ जोङो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय जोङो गुरैयै खावलायहरो जाहाथे जों सान्थि प्रिय भाबै जाहाथे भाइलेन्स जालायालासिनो सान्थि भाबै माने प्रटेस्ट खालामनो हायो बेखौनो आं गुरैयै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय मोनसे कमिटि दानानै होदों बे कमिटिनि जिथु प्रतिवेदन होनो बे प्रतिवेदनखौथ' जों नुवाखै बाहायबा मा लिरनाय दङ जायखिया ओरैनो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे ट्राइबेल संघजों रायज्लायनानैसो बे जिनिसखौ प्रतिवेदनखौ होनाय जादों होनदों जा हक होबाबो जों बेखौ मानिनो हाया आरो जोङो बेखौ जोंहा माने इउटिअबो दं इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम जोङो हाइकर्टआव थांगोन हाइकर्टनिफ्राय जों सुप्रिम कर्टआव थांगोन आरो जोङो आरजिआइ जिथु बे आरजिआइनि सायावबो जोङो केस होनायनि सिन्था खालामदों जाय माने रेजिस्ट्रेसन जेनेरेल अफ इन्डिया बिथांमोनाबो जुदि माइन'था होयोबा जों निस्सय केस खालामनांगोन केस गेलेनांगोन बेखिनियानो बेनिखायनो आं दिनैनि बे नोंथांमोननि बे मिडियानि साजों बयखौबो सान्थि भाबै जाहाथे गुलाय गुजाय जाया मिडिया बिथांमोनाबो जानला मोनला जाहाथे माने नंनाय नङै जानला मोनला जाहाथे फोसावा बेनि थाखाय आं बयनिसिमबो